बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2025 मायथाइनि HSLC बर' बिजों आरो हायार सेकेन्डारियाव बाक्सा जिल्लानि मादावनो जिथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौनो सामलायबाय थानाय जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय आलासि मानगोनां सार बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बे हाबाफारियावनो जोंजों हांख्रायनानै लिंबोजानाय मानगोनां बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननाय मानगोनां सार बिथां मेल बेखेवगिरि सार बिथां थांखि जानाय बुंथिगिरि सार बिथां लोगोसे जर'खा आलासि सार बिथांमोन मानगोनां माननि आलासि नोंथांमोन लोगोसे जौसाङाव जिरायनाय गुबुन गुबुन बिबाननि मानगोनां आलासि नोंथांमोन लोगोसे बरायजानो गोनां फरायसा फरायसुलि आरो बिगोमा नोंथांमोन अनजालु फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन समखौ नोजोर होनानै आङो एड्रेसिंखौ गुसुं खालामनो सानदों बाहागो लानो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन नैबे समाव जि मेट्रिक बर' बिजोंजों फरायनानै 2025 मायथाइयाव उथ्रिसार जानो हानाय बेनिनो जिल्लानि मादाव जिथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जों बरायनो थाखाय आखायाव लाबाय जोङो फरायसाफोरनो बिदि बांद्राय मुवा बेसाद जोङो होआखै जोङो गांसे साइटेशन आर'नाइ डिक्शनारि स्टेन्डार्ड इंग्लिश बड' गांसे नोटबुक गांसे केस एसे होनाय जादों लोगोसे पेन गंसे आरो बाक्सा थान्दै बिजाब गांसे दा बेखिनिखौनो होनानै जोङो फंबाय बिनानावमोनखौ बरायनो थाखाय आखायाव लादों जाहाथे बेखिनि मानखौ नोंथांमोना आजावना लायो बेखौ आं गिबियाव नोंथांमोनखौ गुरै खावलायदों दा जोङो मान बिलाइखौ गिबियाव फरायग्रोना होनो आखायाव लादों एसे सिगाङाव जोंनि जर'खा आलासि बिथाङा जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव बेसेबां फरायसाया मेट्रिक लिरदोंमोन आरो बेसेबां सेथि थाखो नैथि थाखो उथ्रिनो हादों बेखौ डाटाखौ सार बिथाङा होलांखाबाय बेनिखायनो आं फिन खेबसेबाव होनो सानाखै दा आङो थब हाबाफारिखौ बारहोनो सानदों मान बिलाइयाव जोङो ओरैबायदि लिरदों मावख' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गायसननाय 2005 जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम गाहाय मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी नब्लां मुसलपुर अनसायारि मान बिलाइ उथ्रिसार फरायसा मुस्रि मिथिसार स्वर्गियारि बिफा गणेश स्वर्गियारि बिमा अन्जुश्री स्वर्गियारि गामि गेरुवापारा सेवनिपाम लासो गेरुवापारा थाना मुसलपुर जिल्ला बाक्सा पिन नाम्बार 781355 नै फरायसा गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो बरायनायखौ नाजावदो दिनैनि बे बादायलायनायनि मुगायाव नों फरायसाया 2025 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजोंजों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखादाव फरायनानै 90.67 जौखोन्दो नम्बर लाना सेथि थाखोआव उथ्रिनो हानानै बाक्सा जिल्लानि गासै बर' बिजोंनि फरायसाफोरनि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाया जोबोर बाख्नायथाव जादों आरो बेयो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि गोजों इसारा जादों दिनैनि बे गोथार बुब्लियाव नों फरायसानो थुलुंगायारि मान बिलाइ होनानै बरायनो मोनना बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोर गोजोननाय मोनदों नोंनि उथ्रिसारनो हानाया बोहैथि दाहार बायदि अरायबो बोहैलांबाय थाथों आरो फैगौ आनजादफोराव बेनिख्रुइबो साबसिन हामसिनै उथ्रिसारनो हानायजों लोगोसे सासे गुन गोनां फरायसा एबा सुबुं सम्पद जानो हाथों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै सासे मोजां सुबुं सम्पद दाफुंना लानायजों लोगोसे बर' माहारिखौ अनसायलांगोनखौ जेब्लाबो हास्थायनाय थाबाय नोंनि गुन मुहियारि नन्देस्वर बर' आफादगिरि भुपेन बर' सोलोंथाइ नेहाथारि दिदोम गयारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रितु कुमार ब्रह्म गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जायगा बाक्सा गेवलां फोथार मुसलपुर खालार 24 मे 2025 नैबे समाव जोङो गिबियाव HSLC आनजादनि फरायसा बिथांमोनखौ बरायनो आखायाव लादों बेनिखायनो मुंखौ गाबज्रिनाय लोगो लोगो नोंथांमोना जौसांसिम फैनो थाखाय आङो गिबियाव खावलायबाय सेथि मासि मोननो हादों जोंहा मिथिसार स्वर्गियारि बिफा गणेश स्वर्गियारि बिमा अन्जुश्री स्वर्गियारि गामि गेरुवापारा सेवनिपाम लासो गेरुवापारा बिथाङा बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखादनिफ्राय
90.6 जौखोन्दो लानानै बाक्सा जिल्लानि मादावनो सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। दा बिथांखौ जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय। दा बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि दिनैनि गाहाय आलासि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सार बिथांनि आखाइनिफ्राय मान बिलाइखौ आजावनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव जोङो बरायनो थाखाय आखायाव लादों नैथि मासि आवग्रिनो हानाय गोजोन बर', बिफा मनज बर', बिमा रन्जिता बर', गामि लासे सिमला, बिथाङा सिजौ एकाडेमि केशव नगरनिफ्राय। नै दा जोंना बरायनाय हाबाफारिया जागासिनो दङ। बिथाङा मिथिसार स्वर्गीयारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि कमल कुमार बान्था, बेवहायबो बिथाङा देरहासार जानो हादोंमोन। दा बिथांमोनानो जोंनि इयुन, बिनि थाखायनो बिथांनिसिम खेबसे गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबावबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। बेनि उनाव दङमोन जोंहा गोजोन बर', बिथाङा सिजौ एकाडेमि केशव नगरनिफ्राय 90.5 जौखोन्दो लानानै बिथाङा नैथि मासियाव आवग्रिनो हादों। बिथांखौबो जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायगोन दिनैनि मेल सामलायगिरि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नन्देस्वर सार बर' बिथाङा। दा बिथांखौ मासिखौ बान्थाखौ आजावफैनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङा कमल कुमार देरहासार बान्था, बेखौबो बिथाङा मोननो हादोंमोन। दा बिथांनि थाखायबो खेबसे गोबारै आखाइ खबनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव दङ जोंहा रिमजिम बसुमतारी, बिमा उर्मिला बसुमतारी, बिफा राजु कुमार बसुमतारी, गामि लासे सालबारि, बिथाङाबो हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 89.83 जौखोन्दो लानानै थामथि मासियाव आवग्रिनो हादों। बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादों। दा बिथांखौबो जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय। दा बिथांखौ बरायनो थाखाय दिनैनि हाबाफारिनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेननाय मानगोनां आलासि सार बिथां दिपक कुमार बसुमतारी सार बिथांनि आखाइनिफ्राय मान बिलाइखौ लांनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। बेनि उनाव दङ जोंहा अलंबार बर', बिफा बानी बर', बिमा जयन्ती बर', गामि सेनं हासरा लासे रुपहि, बिथाङाबो हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 89 जौखोन्दो लानानै ब्रैथि मासियाव आवग्रिनो हादों। दा बिथांखौबो जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायबाय। अलंबार बर' फंबायखौ बरायगोन। दिनैनि हाबाफारिनि थांखि जानाय बुंथिगिरि मानगोनां बाक्सा जिल्ला सार्केलनि आइएस बिथां जेहरुल इस्लाम सारा, सार बिथांखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे फंबाय अलंबार बर'आबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। दा बिथांनि थाखायबो खेबसे आखाइ खबनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांनि उनाव दङ जोंहा दिसन कुमार बर', बिफा रिनय कुमार बर', बिमा फुलमणि महिलारी, गामि लासे सालबारि, बिथाङाबो हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 88.83 जौखोन्दो लानानै जिल्लानि मादाव बाथि मासियाव आवग्रिनो हादों। दा बिथांखौबो जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय। दा बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि दिनैनि आलासि कक्लाबारि समस्तिनि मानगोनां एमसिएलए सार मन्टु बर' बिथांखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। दा बिथांनि थाखायबो खेबसे आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय।
बिथांनि उनाव दङ जोंहा ब्रजेन बर', बिफा लगन बर', बिमा सुमित्रा बर', गामि लासे गिरुवापारा। बिथाङा बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखातनिफ्राय 88.67 जौखोन्दो लानानै जिल्लानि मादाव 6थि मासि आवग्रिनो हादों। लोगोसे बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। दा बिथांखौ जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायनो थाखाय दिनैनि आलासि जोंनि मुसलपुर सिभिल हस्पिटालनि मानगोनां डक्टर बिथां सुदेम सार बिथांखौ बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथांनि थाखायबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय। दैमालु रोखोमनि माबाय आंखौ बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दा दङ जोंहा चन्द्रिका औवारी, बिफा महेश्वर औवारी, बिमा पुष्पा बसुमतारी, गामि लासे मयनामाथा फोथार। बिथाङाबो UN एकाडेमि बरपेटा रडनिफ्राय 88.33 जौखोन्दो लानानै 7थि मासि आवग्रिनो हादों। दा बिथाङा खायसे उसुबिदानि थाखाय मोनफैनो हायासै। बिथाङा देहायारि एसे उसुबिदा जादों, बेनिखायनो बिथाङा हस्पिटालाव दंहैयो। उननि समाव जों बिथांनि जि मान बिलाइखौ जोङो हरनो थाखाय आखायाव लाबाय। बिथाङाबो कमल कुमार देरहासार बान्थाखौ मोननो हादोंमोन। दा बिथांनिसिम जोङो उनाव दैथायहरगोन। बेनि उनाव दङ जोंहा बिग्राय गयारी, बिफा वीरेन्द्र गयारी, बिमा अनिमा गयारी, गामि सौरागुरि लासे कल्पानि बाजार। बिथाङाबो सालबारि हाथरखि फरायसालिनिफ्राय 87.66 जौखोन्दो लानानै जिल्लानि मादावनो 8थि मासि आवग्रिनो हादोंमोन। दा बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांखौ बरायगोन मिरु रोंगौसा सायख' आनजादनि मानगोनां मासिगिरि सार बि सोमखोर बसुमतारी। सार बिथांखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बिथांनि उनाव दङ जोंहा अम्बिका बर', बिफा प्रबिन बर', बिमा माधुरि बर', गामि भकपारा जरथान लासे नारायणपुर। बिथाङा UN एकाडेमि मुसलपुरनिफ्राय 80.50 जौखोन्दो लानानै जिल्लानि मादाव 9थि मासि आवग्रिनो हादों। दा बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय। जोंहा 9थि मासियाव 3 दङ, बेनिखायनो गिबियाव अम्बिका बर' बिथांखौ जोङो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय। बिथांखौ बरायगोन जोंनि मिरु रोंगौसा सायख' आनजादनि मोनसे समनि मासिगिरि सार नगेन रामसियारि सार, नगेन बर' सार। बिथाङा मान बिलाइखौ गथायगोन। सार बिथांखौ गुरै खावलायबाय। बेनि उनाव दङ जोंहा 9थि मासि आवग्रिनो हानाय त्रिदेब बर', बिफा बिस्ति बर', बिमा जोमै सैनारि बर', गामि बादुलिपारा लासे सावखुसि। बिथाङाबो बाथौ आश्रम जौसिन गेजेरारि फरायसालि बरिमाखानिफ्राय 80.20 जौखोन्दो लानानै जिल्लानि मादावनो 9थि मासि आवग्रिनो हादों। दा बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायनो थाखाय दिनैनि आलासि मानगोनां किरण बर', बर' बिमा गौतमनि मानगोनां गाहाय लिंथुमगिरि, बाक्सा जिल्ला बर' बिमा गौतमनि लिंथुमगिरि, बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव दङ जोंहा नबजित बर'।